मा जाखो? दारिया गाला। मा? दारिया गाला? मा जाखो दा? रसे मा जाखो? दारिया गाला। दारिया गाला? बोरैलाय आं बोखानि? हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअफोरनि गिबि आपडेटआवनो दङ थांनाय बोसोर एबा 2024 मायथाइयाव आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोजोन बर' बिथांनि स्ट'रि आरो डाइरेक्शन होनायाव आरो अनजालु बसुमतारीनि प्रडिउस खालामनायाव दिहुनजानाय सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ फैगौ फेब्रुवारिनि 1 खालारनिफ्राय नोंथांमोना निउबो एपनि गेजेरजों नायनो हासिगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना जायफोरा बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ सिगाङाव नुवाखैमोन एबा नायाखैमोन आरो जायफोर बिथांमोना नायनानैबो नायफिननो गोसो जादों बिथांमोना बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ बे निउबो एपनि गेजेरजों न'आव थानानैनो नायनो हागोन। स' नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो गुदुं बिथांमोना फैगौ फेब्रुवारि 1 खालारनिफ्राय निउबो एपनि गेजेरजों बयबो बे सावथुनखौ नायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ थांनाय बोसोर एबा 2024 मायथाइयावनो दिहुनजानाय संदान आबुं बर' सावथुनखौबो बगाजुलि कमेडियान चेनेलाव एपिसड 1 हिसाबै हगारनानै होबाय दे लोगोफोर। स' जानांगौ नोंथांमोना बे एपिसड 1 खौ गोबाङानो नायखांबाय जानो हागौ आरो फैगासिनो दङ एपिसड 2 आबो थाबैनो। स' नोंथांमोना बिनिखायनो बयबो नायनो थाखाय नेनानै थायोब्लानो जाबाय बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव। आरो जायफोरा दासिमबो एपिसड 1 खौ नायाखै बिथांमोना बगाजुलि कमेडियान चेनेलाव थांनानै बयबो नायहैनो हागोन। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो माखासे बर'नि फैनो गोनां गोदान सावथुनफोर आरो मिउजिक भिडिअफोरनि बागै आपडेट्सफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।